आङो गोबां माखासे बाथ्राफोर बुंनो सानदों नाथायबा आङो भिडिअखौ सर्टैल' बानायगोन खिन्थु बुंनांगौ गोबां खोथा दं आरोखि जोङो नुनो थाखाय हादों ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों सोरनिबा पिक्चार लागायना सोरनिबा भिडिअ क्लिप लागायनानै गोबां थाम्बनेल गाज्रि थाम्बनेलफोर लागायदों सोरनिबा फट'खौ सेभ खालामनानै थाम्बनेल क्रिएट खालामदों बेबायदिनो गोबांथार आरोखि गावबा गावनि अपिनियनखौ शेयार खालामलायदों आरो बेवहाय जोङो थोंजोङै नायोब्ला टटेलि जों साननानै नायोब्ला बिसोर गासिबो मानसिफ्रा ससियेल फोसाबनो समाजखौ फोसाबनो नाजाग्रा मानसिफोर आरोखि आरो बेबायदि खालामनायजों समाजखौ जोङो फोसाबनो हाथारगोन ना नेभार आइ डोन्ट एग्री जोङो बेबायदिजों फोसाबनो थाखाय हाया जुदि आङो सोरखौबा बुंनानै जेनेबा सोरनिबा गाज्रिखौ देखाय समाजाव फोसावनानै बेबायदिजों जागोन नामा हाया जों बेबायदिजों जोंसो जायफ्रा भिडिअ बानायग्रा इउटिउबार बेबायदिनो क्रिएटर मानसिफोर बिसोरसो बांसिन माने माबाफोरखौ प्रब्लेमखौ क्रिएट खालामो आरोखि ना बिराद गाज्रि आङो मोजां मोनाखै आरोखि ना सोरबा मानसि जेनेबा गावनि स्टेटास गोनां मानसियानो जा सोरबा उन्दै मानसिया जा गिदिर मानसिया जा गावनि अपिनियनखौ माने शेयार खालामदों ससियेल मिडियानि गेजेरजों सोरखौबा भिडिअ रेकर्ड खालामदों सोरनिबा भाइरेल बेबायदि आपल'ड होदों रिआपल'ड होदों सोरनिबा भिडिअखौ डाउनल'ड खालामदों गावनि चेनेलाव आपल'ड गावनि फायदानि थाखायसो मावनाय बेबायदि जोङो नुनो थाखाय हायो आरोखि खिन्थु बिसोरनि थोंजोङै जों नायोब्ला बिसोरो ससियेलखौ समाजखौ फोसाबनो थाखायसो नाजादों जाहैदों खिन्थु आइ डोन्ट एग्री बेबायदिजों जों जानो थाखाय हाया नोङो बुजाय आरो बेबायदिजों जेन'बा सोरखौबा नाम खारिनानै उमुगा बेबायदि बुंनानै जोङो समाजखौ फोसाबनो हाया बाहाय बेबायदि जों हाया दा आङो बेखौसो सानो नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ लाखि नोंथाङा सोरखौबा मुं थांखिनानै बुंनाया माने नोंथांखौ गावखौनो गाव स्टेटास गैयि माबा मोनसे मा होनना बुङो लोरबां आखुनि लोरबां गोसोनि बेबायदिसो जों नुनो थाखाय हायो आरोखि जोंनि समाजावथ' बेबायदि जाखागोन जों बेखौ फोसाबनो थाखाय हाजोबखाया बेनिखायनो जोङो बेबायदि जेनेबा सोरखौबा मुं थांखिनानै सोरनिबा गाज्रि आखुथायखौ समाजनि गेजेराव फोसावनो नोंहा मा राइट्स दं बेबायदिथ' राइट्स गैयाना बेबायदि जानो नाङा आरोखि जोङो मोजाङै बुं लानाय लायैया गावनि खोथा जोङो बुंनो थाखायथ' मोन्थाय दं खिन्थु सोरनिबा गाज्रि आखुखौ मानसिफोरनि गेजेराव फोसावनाय बेबायदिजों जोङो जाया आरोखि ना बेबायदिया मोजां नङा माबायदि मानसिफोर सोरनिबा गाज्रिखौ समाजनि गेजेराव मा होनना बुंगोन ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनाय जोंथ' बेबायदि मालायनि माबाफोरखौ एसेबां राइट्स गैया जोङो बेबायदि बुंनांगौनि गोनांथि गैया सोरबा खारदों सोरखौबा लानानै खारदों बेबायदिखौ जों बांद्राय नाजाया नोंथाङा नोंथांनि खामानिखौ माव बिसोरनि खामानिखौ मावगोन आङो रावनिबो साइडजों जानानै बुङाखै बाथ्राखौ आरो जायफ्रा लाइमोन गथ'फोर नोंथांमोना मोजाङै जोङो गावबागाव खामानिखौ माव गावबागाव जेनाखि गल दङ बेफोरखौ साक्सेस खालामनो थाखाय बिसोरखौ फुलफिल खालामनो थाखाय नोंथांनि जार्निखौ मोजाङै जोङो माबानांगोन आरोखि everyone jealous of your destination दं आरोखि and no one jealous of your journey जुदि नोंथाङा डेस्टिनेसनखौ फोरमायोब्ला गुबुन मानसिफ्रा मेगन सागोन जेलियास जागोन नाथाय नोंथाङा जार्नि जे खालामगासिनो बेखौ जेलियास जाया नोंथांमोना खामानिखौ माव बे ससियेल मिडियानि बेबायदि सोरनिबा थाखाय बेबायदि गाज्रि भिडिअफोर गाज्रि माबा सोरखौबा रायनाय सोरखौबा दुंसोनाय सोरनिबा नाम लानाय बेबायदियाव जोङो बांद्राय गोसो होनो नाङा आंथ' मोजां मोनाखै सोरबा सासे मोजां मानसियानो बयबो मानसिया बिसोरखौ मोजां मोनग्रा मानसियानो बेबायदि सोरखौबा गाज्रि मुं सुनाय सोरनिबा नाम लानाय बेबायदिया मोजां नङा आरोखि दिस इज नट फेयार मेन दा बेखायनो जोङो गावबागाव खामानिखौ माव नोंथाङा गावबागाव ओन कन्टेन्टजों भिडिअफोर बानाय बेनो थिग जोङो मालायनि माबाफोरखौ इसुफोरखौ लाबोनानै गावनियाव कन्टेन्ट क्रिएट खालामनो थाखाय बेजोंहाय जोङो समाजखौ फोसाबनो हाया समाजखौ फोसाबनोब्ला नोङो ओंखार बेबायदि ससियेल मिडियाजों न'आव थाबाय थानानै जोङो फोसाबनो थाखाय हाया भाई
बेबायदि जों फोसाबनो थाखाय हाया। न'आव थानानै नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों थेव थेव बुंनायजों जोङो हाया। न'निफ्राय ओंखार माव, फिल्डनि गेजेरजों माव, अब्लासो जागोन। दा बेनो आरोखि। आरो जोंथ' मा बुंनो, जोंथ' उन्दै मानसि, जोंनि बुंनायखौ सोर खोनासंनो ना? जोंनि बुंनायखौ खोनासङा आरो जोंनि बुंनायफ्रा भेलुबो गैया। मालायफोरनि माबाफोरखौ इसुफोरखौ जोङो ससियेल मिडियायावहाय गोसारहोनो थाखाय एसेबां माने राइट्स गैया आरोखि। दा बेखायनो नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा। सोरनिबा गाज्रि मुं लानानै सोरनिबा गाज्रि फट' गाज्रि भिडिअ'फोरनि सायाव मानो इसेबां बुंबाय थानो दरखार आरोखि।